जे एबसु आरो बर' हारि होननानै बुंब्ला बे फैसा मोनसेनिनो फारनै बिखुं बायदि जे एबसुखौ गारनानै बर' हारिया माब्लाबा थांनानै थानो हानाय नङा आरो बर' हारियाबो बर' हारिनि थाखाय एबसुआ अराय थागोन आरो बर' हारि थायोब्लासो एबसुआबो थांनानै थागोन। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुम्माखौ बैथि दाननिनो थांनाय 9, 10 आरो 11 जानुवारि खालाराव सार्टिफिकेट दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावनो सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदोंमोन आरो बिनिनो गोथार थान्दै मेलनि गेजेरजों थांनाय 2023-24 मावसोमनि जे बिबानगिरिफोर बेखौ सोलाय सोल' खालामनाय जादोंमोन। दिनै बिनिनो 2025 आरो 26 मायथाइनि मावसोमनि थाखाय गोदानै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव गोदान आफाद दानाय जादों आरो बिनिनो समायखिराखौ दिनैनि नैबे दिखियाजुलिनि सिंगियाव थानाय गुप्तेश्वर मन्दिरनि जि मोनसे गोथार लांगोना थावनि बेयाव बिथांमोनखौ होनाय जाबाय। जे सनितपुर जिल्ला हिसाबै जोंहा आसामनिनो बयनिख्रुइबो बांसिन जेंना गोनां मोनसे ओनसोल। दा बेखायनो सनितपुर जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै खामानि मावनाया जेब्लाबो मोनसे चेलेन्ज जाबाय थायो। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जेब्लाबो सनितपुर जिल्लाखौ जर'खायै मोनसे नोजोर होबाय थानाय जायो। दा बेबायदिनो देग्लाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिबानगिरि आफादगिरि गाहाय नेहाथारजों लोगोसे गासैबो टिमानो जोबोद सांग्रां आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना सनितपुर जिल्लानि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि साननाय हनाय आखा आखांखा बेफोरखौ फिलाप खालामनो हागोन बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आसा फारिदों। जे एबसु आरो बर' हारि होननानै बुंब्ला बे फैसा मोनसेनिनो फारनै बिखुं बायदि जे एबसुखौ गारनानै बर' हारिया माब्लाबा थांनानै थानो हानाय नङा आरो बर' हारियाबो बर' हारिनि थाखाय एबसुआ अराय थागोन आरो बर' हारि थायोब्लासो एबसुआबो थांनानै थागोन। दा बेखायनो फैबाय थानाय समाव जिहेतु जोंहा गेरेमसा बर' माहारि दानायनि जिहेतु मिशन दं, बेखायनो आं बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो सनितपुर डिस्ट्रिक्टनि बेन्दोङाव थानाय गंफ्रोमबो दखरा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायगोन जे जेब्ला बर' हारियाव माहारियारि खैफोद फैयो अब्ला बेयाव एबसुआनो गसंथायो। दा बेखायनो एबसुनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा जेसेबांखिनि सांग्रां जानो हागोन 24/7 टाइमाव सान हर जेब्लासिम सांग्रां जानो हागोन आरो अब्लासो बर' हारिनि साफ्रोमबो 25 लाख बर' हारिनि सुबुंफ्रा अब्लासो मोजाङै आरो रैखाथि गोनाङै थांनानै थानो हागोन।